गाइस निउ ड्रन लादों आरोना दिनै बेनो टेस्टिं लायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जिउआवबो सानाखैमोन जे आं ड्रन लानो हागोन आंनि खामायनाय फैसाजों बाय एनुका खुसि नांदों नै नायदो आरोना नायलांबाय थादो नोंथांमोनाबो लाइक खालामना हो दे नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबा गोसोआ एसे गोजोननाय मोनो आरोना एफा मेहनत खालामना लादो फार्स्ट टाइम ड्रन बिरहांदों आरोना मा होनबावनो ना लादो बिरहोना नायनोसै मा जायो बिदि फैयो आरोना ड्रना बे ड्रन बेटारि लोगो थरनै बेटारि फैयो आरोना ओमफ्रायो मा होनो इखो रिमट कन्ट्रलार इयावबो बेटारि सोनांगौ आरोना सोखांखाबाय बेटारि टेक्ला नै मोनथाम बिखौ सोनांगौ आरोना ओमफ्राय लादो आरो गोदान टेस्टिं नायनोसै मा जायो जिउआव फार्स्ट टाइम गाइस बिरहांदो माबादि मोनबा खेला होबाय बार फैदो गोजानखै थाङोलाय गोजानखै बेसे गोजान थाङो फाग्लालाय जायालै लेन खालामलाय लेन खालामलाय ड्रन गैया लासै जाबायना गैया बोरो गैया जुम खालामनाङाब्रा लासैल' एखाना जों आंनि खख्लाखौ लैंडिं बोरो माखो रकेटसो बिरदों नुस्लाबलायाखै खालामबाथाय गोसासो जादो लासै खालामदोरा बालि खालामनो हाबासो लासै पुरा फुल पिकआपल' लागासिनो दं रिमोटा माबायाखै नामा बेसे नायबाय थानो दोनदो खेला गाइसले रिमोटाव होख्लायगासिनो जायगायावनो थाहोदोब्रा उरखायोल' सोलांखायो ओइ हमबावबायसोमोन आं माबानिसो ना प्लास्टिकनिसो ना फांखाया लासै ना Oh sorry, yo don सफैना आरो बक्स मोनसे दंबावोमोन नियाव केमेरानि स्टिकार फट' होजोबनाय दंमोन आरोना बिदिनो स्टाइलाव दा इदि बेग माने ड्रना मोजाङै फैनायनि केरि बेग सिस्टेम मा उन्दुना नायगासिनो दं नोंबो बिदिसो बिमानाव फैसा लाया बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै दाबाव आरोना एफा खस्थ'यै लादो बे ड्रनखौ 3 लाख बल फिल्डआवनो बिरहोनाय जागोन आरोना बल गेलेगासिनो दं बैसागु मोनफैगासिनो दं जोंबो भिडिअ बानाया बिरहोनो सोलोंगासिनो दं आरोना मोजाङै रोंथाराखै 20%